आंना अमाया सातथाया बिसोरबो माब्रैल'सैहाय, माब्रैल'सै। फानहैबाय माखासेखौ, बिसोरबो माथामल'सै जोलैनो दोननाय। नेक्स्टआव फानहैनोसै बिसोरखौबो। नयथा फानहैबाय, बिनिखौ माथाम, नैबेनिखौ माबा सयथा फानहैनाय जाबाय। बेना नयथामोन नालाय माथामल'सै, बेखौबो उनाव फानहैबावनोसै। दामखौलाय मोनदों, दामा 5000नि बारा मोननाय जादों। एसे फिसा फिसाखौ एसे खम मोनदों आरो। गासै नयथा फाननायाव 46,000 एसे बारा मोनदों। बिसोर माब्रै दंबावो नै, सानसुनि आदार जादों, माब्रैल'सै। फिसा गेन्द्रा गेन्द्रा जायो बिसोरबो देरसिगोन। गेन्द्रा गेन्द्रा जाखायो बिसोरबो आदारखौबा हले। बिमाया ओइ लोगोफोर फिसिनानै मोनोहाय, फिसिबालाय खस्थ' दं आरो एसे आदार होबाय थानांगौ। नै दिनैथ' हास्लाबलायासां आदार होफैनाया, स्कुलनिफ्राय फैनाय लोगो लोगो होफैबाय।